लांबायलै स्कुटिया लांबाय नै गाबबाय नामा नोंलाय बारा दागाबलै दे औ दे आयै लांबाय आंनि गारिखौ लांबाय हेल' लोगोफोर नैबे स्कुटिया आजोलिनि बे स्कुटिखौ बिदाय होनोसै दिनै जोबथा बिदाय जेबो जायाखैमोन गारिया गोदानैनो दङ दाबो इन्जिनाबो पुरा अके नाम्बारफ्रानो थिगैनो दं दाबो नै स्क्रेचबो गैया ओरैनो गाव डिउटियाव थांलाय फैलायाव बाहायनायल'मोन यामाहानि फासिन'मोन बियो गाव हारसिंनो निजा सालायनाय ना ओमफ्राय गावनि अन खामायजों लानायनि ना बेखायनो अनोमोन ओमफ्राय गाव सोलायनोसै आरो फंबायनि जे एन्ट्रक स्कुटि दंमोन बेखौ लानोसै दा दिनै बेखौ जोबथा बिदाय होनोसै एसे दुखुबो मोनदों माने निजे खामायनायजों लानाय ना आजोलि गैयि बायदि मोनसिगोन बे स्कुटिखौ फानोब्ला दिनै बिदाय होनोसै दे नोंखौ बाय बाय नोंनि मालिकआ गावनि आखाइजों बिदाय होनो मोनासै आं बिदाय होनोसै दै दुखु दामोनसै स्कुटि यामाहा फासिन' दुखु दामोनसै दे दाबो 14,000ल' सालायदोंमोन नै 14,000ल'